हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र बा ससे क्लिप्सखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। आं दिनैहाय नोंथांमोननिसिम मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम दाबावैसो रिलिज जानानै थांनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर, अब्लासो नोंथांमोना मिथिनो मोनगोन दे। लोगोफोर नोंथांमोननिसिम आं साननैसो सिगांहाय आपडेट होनानै होनाय मोनसे मिउजिक भिडिअआ दायो रिलिज जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअनि टाइटेला मा आरो बे मिउजिक भिडिअखौहाय जों बबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय नुनो मोनदों। लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो मिथिजोबखासिगौआनो जानांगौ दे लोगोफोर। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बेम पार्टी दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनदों मिनिबाला फिल्म प्रडाक्शननिफ्राय दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननिसिम बे भिडिअनि आपडेटखौहाय आं सिगाङावबो होनानै होखांखाबाय दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना दायो मिनिबाला फिल्म प्रडाक्शननि गेजेरजोंहाय रिलिज जानानै थांनाय जे बेम पार्टी मोनसे मिउजिक भिडिअखौ जुदि नायाखै अब्ला थाबैनो नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर, जों बे मिउजिक भिडिअआवहाय गाहायै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों। लोगोफोर जों बेयाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों मिनिबाला नार्जारी बिथांजोंनो लोगोसे रिंखां ब्रह्मा बिथांखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो बिथां सानैयानो रोजाबदों दे लोगोफोर। लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स, टिउन, कनसेप्ट, डिरेक्शन आरो केरिय'ग्राफखौ बिथां रिंखां ब्रह्मायानो खालामदों दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो दासिमबो जुदि मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना एमएन फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।